खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 जुलाइ 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना मोजां होनजायो बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां खामानियाव मुखुब थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन अब्लाबो गोबां खामानियाव मुखुब थागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव मोजां बहाबा थाङोब्ला मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोब्राब खामानियाव मुखुब थानांगोन गोसोनि जिंगाया बांगोन देहाया गाज्रि जागोन जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरनिबा रावा उसुखुथु खालामगोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय आरो हास्थायनायफोरा जाफुंजोबगोन गोसोआव गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा आद्रा थागोन सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजांद्राय नङा धोन खहा जागोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा न'खराव अनलायनाय फैगोन देहाया मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन बहानिफ्रायबा हरखाबै अदेबानि मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ नङाब्ला सोरबाया लोगो हमफैगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव
जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोदान खामानिखौ लानानै गोदान मावथांखि लानो रोंगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनसिनगोन गोदान खामानि मावनो बिबान मोननो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ उसुखुथु मोनगोन बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम जाब्रथायनि आसा दङ खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा गेदेर सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव मोजां साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि साननायखौ गुबुननो फोरमायलायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा थाङोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन समाजाव माबा मोनसे गोदान बिबान मोननो हागौ दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां उन बान्थाया 1 लाख रां अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं लिंकआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com